खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय। दिनै 10 डिसेम्बर 2022 बाराय जाबाय सुनिबार। फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। आसामाव सासे उदखारिया एरेस्ट खालामजादों। आसामनि काछार जिल्लायाव LTT एबा लिबारेशन टाइगार अफ ट्राइबेल बिग्रायारि हान्जानि सन्देह खालामजानाय सासे सुबुंखौ पुलिसआ एरेस्ट खालामदों। हमजानाय सुबुंनि मुङा जाबाय साइमिंटां। साइमिंटांखौ अपारेशन लन्च खालामनानै पुलिसआ एरेस्ट खालामदों। सोरखारि साख्रि नागिरग्राफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां सफैदों। आसामनि चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा फैगौ बोसोरनि एबा फैगौ 2023 मायथाइनि जानुवारि दानाव 30,000 गोदान साख्रिनि मासि फोसावनो थाखाय साखाफारा खालामदों होननानै फोसावनाय जादों। GMC गुवाहाटी मिउनिसिपाल कर्परेसन बिफाना एभेक्सन खालामदों। गुवाहाटी नोगोरमानि सिङाव थानाय उलुबारि ओनसोलाव आयेननि बेरेखा गला होनायफोरखौ GMC बिफाना एभेक्सन खालामनानै बोखारना होदों आरो फ्लाइअभारनि साखाथियाव होनाय गलाफोरखौबो बोखारनाय जादों होननानै मिथिनो मोननाय जादों। आसामाव 1000 उदखारिफोरा हाथियार गथायनो थाखाय साखाफारा खालामगासिनो दङ। आसामनि हाइलाकान्दि जिल्लायाव ब्रु उदखारनि गोबां मावथिफोरा गावसोर गथायगोन आरो हाथियारखौबो गथायगोन। ब्रु उदखारिफोरा जोंनि बे सा सानजा भारताव दङ। गोथार जुलिनि मुङाव फांसन जाबाय थानाय समावनो ब्लास्ट जादों आरो बे ब्लास्ट जानाय जाथायाव 5 सुबुङा जिउ गोमानांगौ जादों। राजस्थान रायजोनि जधपुरनि बुंग्रा गामियाव जुलि जाखांनानै जुलिनि फांसन सोलिबाय थानाय समाव गिथाव बाथाव गेस सिलिन्डारा ब्लास्ट जानानै अर खामनायजों 5 सुबुङा अबथिरायै जिउ गोमानायजों लोगोसे गुबुन 60 सुबुङा गोब्राब जोखोम जादों। बे समाव जोखोम जानायफोरखौ फाहामसालियाव फाहामथायगासिनो दङ। लोगोसे बे खौरांखौ आथिखालाव हादोरनाङैनो गोबां सावरायगासिनो दङ। सिख्लाखौ गुबुन सेंग्राजों मोजां मोनलायनायनि थाखाय सिख्लानि सानै बिदाया इनाय बुथारबाय। उत्तर प्रदेश रायजोनि कुशीनगर जिल्लानि सिङाव थानाय सिङापाटी ओनसोलाव सासे 22 बोसोर बैसोनि सिख्लासाखौ सिख्लानि सानै बिदाया गुबुन सेंग्राजों सोमोन्दो लाखिनायनि जाहोनाव सिख्लाखौ इनाय बुथारनानै पुलिसजों एरेस्ट खालामजादों। अदेबानि गावसोरनि बिनानावखौनो इनाय बुथारदों। हमजानाय सानै बिदाफोरनि मुङा जाबाय नाउशाद आनसारी आरो आमजाद आली। आसामाव खौथि रांनि ड्राग्स बोखांनो हादों। आसामनि कार्बि आंलं जिल्लानि सिङाव थानाय कटकाटी ओनसोलनिफ्राय गंनै ट्राकजों आयेननि बेरेखायै लांनाय 7 कौटि रांनि ड्राग्स बोखांनो हादों आरो बे जाथायजोंनो लोब्बा थानाय गासै 3 ड्राग्स फालांगिरिखौबो पुलिसआ एरेस्ट खालामदों। गंनै ट्राकआ गंसेया नागालेण्डनि नाम्बार प्लेट आरो गंसेया मणिपुर रायजोनि नाम्बार प्लेट। हमजानायफोरनि मुङा जाबाय इस्लाम उद्दिन 29 बोसोर बैसोनि, मोहम्मद सामिर 33 बोसोर बैसोनि आरो मोहम्मद मनवी 35 बोसोर बैसोनि। दा बिसोरखौ एरेस्ट खालामनानै आयेननि बायदि एबा जोबथेसालिनि साजा फोसावनाय जासिगोन। बर' मानसियानो बर' मानसिनि हाखौ सिख'दों। बरसला बियाबनि आवथायाव थानाय आमगुरि साफरि गामिनि प्रेमलाल बर'आ गावनि बियादै लब बरमिलानि दखलाव थानाय हाखौ गावनि मुङाव फोरमान बिलाइ खालामनाय जाथायखौ लानानै ओनसोलाव दुंहाव थासारि सोमजिदों। लब बरमिलाया बुंनाय बायदिब्ला गोदो गोदायनिफ्रायनो बे हाखौ लानानै रायजो जाबोगासिनो दंमोन। जुदि बेंखननि मावथिया बे जेंनाखौ थाबैनो बोस्रांना होआब्ला पुलिसनो केस होनाय जागोन होननानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव रोखा बुंथिदों। सोरखारि न'खौ मोननो हायैनि जाहोनाव गावनि बेसेन गोसा जिउखौ गावनो फोजोबदों। तेलेंगाना रायजोनि सिद्दिपेटआव सासे अट' ड्राइभारा सोरखारनिफ्राय फैनाय फ्लेट राननायखौ मोननो हायैनि जाहोनाव गावनि जिउखौ गावनो फोजोबदों। थैनाय अट' ड्राइभारनि मुङा जाबाय रामेश 38 बोसोर बैसोनि। रामेशआ थैनायनि सिगां गावनि थैनायनि गुबै जारिमिनखौ फोरमायना गालांदों। बिथाङा बुंनाय बायदिब्ला TRS हान्जानि काउन्सिलर प्रबिना गावनो सोरखारि बिथांखिनिफ्राय फैनाय 2 BHK फ्लेट राननायखौ होयैनि जाहोनाव आरो होआ होनना बुंनायाव लोगोसे फ्लेटखौ नांगौबा रां होनांगोन होननानै बुंनायाव बे जाथायखौ खालामदों होननानै बुंना गालांदों। उनाव बे जाथाया सोराङाव फैनानै दायनिगिरि दुथां काउन्सिलर प्रबिना पुलिसजों एरेस्ट खालामजादों। बे समाव दुथां प्रबिनखौ पुलिसआ एरेस्ट खालामनानै आयेननि बायदि एबा जोबथेसालिनि साजा फोसावनाय जासिगोन।
नोंथांमोन दासिमनि माखासे खौरांफोरा बेखिनिनोमोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि।